धोद जाम्बा भिडिअ बेबायदि पारफिउम मोदोमनायखौ मोनो नामा जाम्बा? Hello friends, this is Roman. Welcome to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा रमेन। टेक्निकल बड'आव आं नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिना होगोन जों गंसे मबाइलखौ गंसे पीसी एबा लैपटपआव जों माबोरैहाय स्क्रिन कास्ट एबा मिररिं खालामनाय जायो बेखौ आं बेवहाय डिटेल्सै फोरमायना होगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नाय, भिडिअखौ स्किप दा खालाम। सरासनस्रायै मिररिं टेकनिक खालामनायनि गोबां राहाफोर दङ, नाथाय आं नोंथांमोननो दिनै जोबोद मोनसे इउजफुल आरो लोगोसे जोबोद सिम्पल मिररिं मेथडखौ आं नोंथांमोननो बेवहाय दिन्थिना होगोन। बे खामानिनि थाखाय नोंथांनो मोनसे फिसा सफ्टवेयरनि गोनांथि जागोन आरो बे सफ्टवेयरनि मुङानो जाहैबाय वान्डारशेयारनि मिरर ग'। बेखौ नोंथाङा इन्टारनेटाव थांनानै डाउनलड आरो इनस्टल खालामना लागोन नोंथांनि कम्पिउटार सिस्टेमाव। बेनि अनगायैबो नोंथाङा मोनसे सेटिंस खालामना लानांगोन नोंथांनि मबाइलाव। बे जाहैबाय USB डिबागिं सेटिंस खालामनाय। जागायनायनि आगोल आं नोंथांखौ खावलायनो नागिरो, नोंथाङा नैबे साबस्क्राइब सोदोबाव नोंथाङा थुनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो जेन, आरो लोगोसे नोंथाङा बेल आइकनाव थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांनिसिम मोनहैबाय थायो। फैदो लोगोफोरजों थांदोनि स्क्रिन फारसे। अब्ला गिबियावनो जोङो जोंनि इन्टारनेट ब्राउजारखौ जों खुलिनोसै। दानिया नोंथाङा बेवहाय सार्च बाराव wondershare.com होननानै नोंथाङा बेवहाय एन्टार थुनानै हो। अब्लानो वान्डारशेयारनि वेबसाइटआ बेबायदिहाय गेंगोन। दानिया नोंथाङा सिङाव थांनांगोन। बेबायदि सिङाव थांना नोंथाङा नैबे डाउनलड अप्शनाव थुनानै होगोन। जेब्ला डाउनलड अप्शनाव थुनानै होगोन अब्ला बेवहाय नोंथांनाव माखासे प्रडाक्टफोरा नुजागोन। नोंथाङा बेवहाय सिंथिंजाय थांबाय थागोन। थांबाय थानानै नोंथाङा नैबे सिङाव बेयाव माखासे अपशनफोर नुनो मोनदों। नोंथाङा बे अपशनफोरनि मादाव नोंथाङा नैबे मिरर ग होननाय अपशनाव नोंथाङा बेबायदिहाय थुनानै होगोन। अब्ला बेबायदिहाय नोंथाङा मोनसे पेज खुलिनाय मोनगोन। नोंथाङा सिङाव स्क्रल डाउन खालामलांबाय था। बेबायदि नोंथाङा स्क्रल डाउन खालामलांबाय थागोन। बेनि उनाव नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों डाउनलड मिरर ग। बेवहाय नोंथाङा क्लिक खालामना होबानो बेयो डाउनलड जानो सुरु खालामगोन। अब्ला जेब्ला थुनानै होगोन अब्ला बेबायदिहाय बेयो डाउनलडनि अपशन ओंखारगोन। अब्ला आं नैबे स्टार्ट डाउनलड थुनानै होबाय। अब्ला बेयो बेबायदिहाय डाउनलड जानो सुरु खालामगोन। बारा गिदिर फाइल नङा, बेनि फाइला 1.224 MB। बेयो एसे टाइम लागोन, नोंथाङा एसे धैर्य हम। अलमस्ट बेयो फिनिश जाहां अबस्था। अब्ला बेयो डाउनलड जाबाय। आं बेनि फोल्डारखौ ओपन खालामनोसै। अब्ला नुनो मोनबाय बेयो नैबे जाहैबाय दानि बावैसो जोङो डाउनलड खालामनानै लानाय सफ्टवेयर। दानिया जोङो बेखौ जोंनि कम्पिउटार इनस्टल खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन, बेवहाय राइट क्लिक थुनानै हो। जेब्ला राइट क्लिक थुनानै होगोन अब्ला बेवहाय खायसे अपशन नुजागोन। नोंथाङा नैबे रान एज एडमिनिस्ट्रेटर होननाय अपशनाव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे येसआव थुनानै हो। बेनि उनाव नोंथाङा नैबे इनस्टल होननाय सोदोबाव थुनानै होब्लानो बेयो इनस्टल जानो सुरु खालामगोन। अब्ला बेयो बेबायदिहाय इनस्टल जागासिनो दङ। नोंथाङा अलपमान धैर्य हमनो नांगोन, एसे सम लागोन। 71% बेयो टटेलि इनस्टल जाबाय। नोंथाङा बेवहाय बेबायदि मोनसे पपआप ओंखारनाय नुदों। दानिया नोंथाङा नैबे स्टार्ट नाउ होननाय अपशनाव थुनानै होब्लानो अब्ला बेवहाय नुनो मोनदों नोंथाङा बेवहाय इनस्टलेशन सक्सेसफुल। बेनि ओंथिया जोङो मिरर ग होननाय एप्सखौ जों बेवहाय सक्सेसफुली इनस्टल खालामनानै लाबाय। दानिया नेक्स्ट खामानिया जाबाय जोङो मबाइलाव थांगोन। दानिया जोंनि मबाइलखौ जोङो USB जों कानेक्शन खालामनो हागोन। अब्ला बेनि थाखाय आं बेबायदिहाय कानेक्ट खालामनानै होबाय। दानिया जों मोनसे खामानि मावनांगोन। बेवहाय जोङो सेटिंआव थांनो नांगोन। मबाइलनि सेटिंआव आं थांबाय, बेबायदिहाय थांबाय।
थांनानै नोंथाङा सिंथिंजाय नोंथाङा नैबे डेभेलपार अप्शन होननाय मोनसे दङ नोंथाङा बेवहाय थुना होनो नांगोन। बेनि उनाव नोंथाङा बेवहाय मोनसे अप्शन नागिरनांगोन बेनि मुङा जाहैबाय USB डिबागिं। नोंथाङा नैबे USB डिबागिं होननाय अप्शनखौ नोंथाङा चेक मार्क खालामना होयोब्लासो जोंनि खामानिया जाफुंगोन। दानिया नोंथाङा मा खालामगोन बेयाव लिरनाय फैदों allow USB debugging। अब्ला नोंथाङा बेवहाय अके अप्शनाव थुनानै होगोन। अब्ला बेयो मा जाहैगोन जोंनिया बेयो PC जों कानेक्शन जाहैगोन। नाथाय आं नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थानो नागिरो नोंथांनि मबाइलाव जुदि डेभेलपार अप्शना जुदि बेवहाय नुजायाबा अब्ला नोंथाङा मा खालामगोन? बेनि मोनसे राहा दङ। बेनि राहाया जाबाय नोंथाङा नैबे अबाउट फन होननाय अप्शनाव थांगोन नोंथाङा। बेनि उनाव नैबे बिल्ड नाम्बार होननाय अप्शनाव थांगोन नोंथाङा। थ' बेवहाय नोंथाङा मा खालामगोन बेयाव मेक्सिमाम 7 टाइम्स 7 बार नामा थुनो नांगौ। नोंथाङा बेवहाय बेबायदि थुफ्लेबाय थाबानो जाबाय। थ' बेवहाय 7 बार थुखांनायनि उनाव मा जागोन नोंथांनि डेभेलपार अप्शना अन जागोन। नाथाय आं बेवहाय अलरेडि आंनि मबाइलनि डेभेलपार अप्शनखौ अन खालामखानानै लाबाय। बेनिखायनो बेवहाय नै बिल्ड नाम्बार आङो खनस्नि थुनानै बेखौ अन खालामना लाखाबाय। थ' बेनिखायनो आंना बेवहाय मा लिरना फैदों नो निड इउ आर अलरेडि ए डेभेलपार। थ' बेबायदि फैदों। बेखायनो आं बेवहाय खननै जेबो थुनायनि गोनांथि गैया। अब्ला नोंथाङा बुजि मोनबाय जानांगौ। अब्ला नुनो मोनदों नोंथाङा नैबे जोंना 100% जाहैबाय। थ' बेयो कानेक्शन जाबाय। दानिया आं बेखौ बेक खालामफिनबाय। अब्ला नायदो नोंथाङा आं नैबे मबाइलाव बेखौ बेबायदि खालामब्ला नुनो मोनदों नोंथाङा कम्पिउटारावबो जोंनिया बेयो मिररिं जाफादों। अब्ला नोंथाङा जोबोद मोजां नुनो मोनदों। बेनि उनाव नायदो नोंथां एबार नैबे मबाइलाव जेबो दाङा आं कम्पिउटाराव माउसजों बेखौ बेबायदि खालामब्ला नायदो नोंथाङा आं बेबायदि माउसजों खालामनानै होबाय। अब्लानिया मा जाबाय अब्लाबो जोंनिया मबाइलाव बेयो मिररिं जाफायो। अब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय होननानै जों माबोरैहाय मिररिं खालामो। थ' नोंथाङा बे टेकनिकखौ बुजि मोनबाय। जुदि नोंथाङा माबा मोनसे बुजि मोननो थालांदोंब्ला माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला प्लिज आंखौ कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहर। अब्ला एसेनोसै दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। हेभ ए नाइस डे।